थास' बिथ'रिजों ना गोरानजों लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बरायग्रोनाय जाबाय। स' बे भिडिअआ गोबाव जाबायमोन आरोना, गोबावैनो थेवब्लाबो गेलारियाव थानायखाय आङो नुस'नानै होनो साननानै होनाय जाबाय आरोना। नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा, जोबजासिम नायलांबानो जाबाय। थास' बिथ्रिबो खानायदो आरोना जों। नै आङो बिसना सादर माबा सुदै न' गामिनि सासे जिथिया होफैदो आरोना। बिसना सादरखौ नै फारनैखौ सुगासिनो दं आं होफैदो। फ्राय जाबायानो नै माने निदि फार हास'नाया गयोना, गबाय थायो, ओंखायनो इखौ सुथाबदो आरोना। खारबो फानजाला न' लुबाय। आंहा मा लाना फैखो नै सान्दुं गोसाथार आयु, ओंखायनो नै साथा फिसा लाना फैबाय। खानाया दा फानजाजों आंजों। खारबो इयावनो खागोन आरोना जों। आंखौ नाय मा अबस्थायाव दं। जाखो देखायनो खारबो सेखा खादा लाबो, सेखा लाबो खानो। साथा लालायदोलै माखौबा सान्दुं गिदो, सान्दुं गिदो सान्दुं गिदो नै वा इसानि माबा गायनाया मालाय सामब्राम गुफुर ना पियास सायावसो दोनबावो, ओमफ्राय सायावसो दोनबावो। आंनाथ' काट्रासो हिट नुदो। जोंनि बोथोरफोरा जि मोजां जादो। सान्दुं र' आं माबा गाननि साथा देनजारलै आंना मा सानदों नों? बोरै गानो खर'आवसो हाब्रबाय। आंना होथेनायानो होना सान्दुंआनो जाबायना। चलो खाबाय माबि इनिफ्राय खालांसै साफा जादों ना। आं एवनाय जानो आइयासो एवगोन, ओंखायनोथ' एवनो होबानो जाबाय। नाय दे इखौ ओरै खाबाय, बिलाइखौ ओरै खाबाय केमेरा हमनो थाखाय खानसिदा जों ना मा होनो माराम। मबाइलखौनो गाख्रेबना होदो इदिनो। अबे मबाइल? बक्स गाजागौमोन। खिस्रं जायोमोन आगोल जोङो। खिस्रं ना मा होनोमोनलाय इखो? खिस्रं। आंना माबायाखैलै सान्दुंआनो। मा होनदों नों ओमफ्राय? होमबा आं होनदो आरो नोंनिबा आं होनदो आरो। आंना सादायानो खाथिथाराखै। सान्दुंआ अयथासारखाना। गिर्जायावसो खालामनायसो। गिर्जायाव खालामो, न'निफोरा थांनो मोना। नै खाखांबाय जोङो इखिनि मान मोनबाय। थांनो मोना ओंखायनो होनदों र' आङो। मानदिङा जाना थांगौमोन आं।
गैला मेंनानै जबाय जोङो टें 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 आं बिराद बोरैबा जाथारदों मानसिया माबायदि बोरैबा नोंखौदेन खुनुवाखै माइबा जागोन सान्दुं गानाय साफाय नांबादोंमोन आं दिनै जोंहायखौ सारनाव गब्बरायसो माने जोंहायखौ सोदों आब' सायखौ साया ना गोरानखौ उनावसो गारनांगोन ना थास' बिथ'रिजों ना गोरानजों अ